नै मेट्र' स्टेशना बे हा सिङाव हाबहैनोसै जों दा हा सिङाव हाबबाय जों हा सिङाव मेट्र' स्टेशन 1 2 3 4 5 6 7 8 बेबायदि ड्रेसजों हाबबाय आरो जों बेग नायलाय सोर लायाखै गाखोथानसै आरो नै सिंनिफ्राय सिं थांथारबाय नै देन्जार गोथौआव फैबाय आरो जोंना मेट्र'खौ बेबायदि गाखोनांगौ आरो नै टिकेटखौ लाबाय 20 थाखा खरै लाल किल्लासिम गगाबो मोनदों ओरैबायदि बोरबा मोनबाय गगानि थाखाय नैबेजों फैगोन नै 20 थाखानि सानसे गाखोनांगौ दिनै 20 थाखानि सानसे हा मेट्र' स्टेशननि सावगारि लाना थांसै आरो मा नोंथांमोनहाबो नायदो नै हा सिङाव बेसेबांबा गोथौ हा सिङाव फैबाय जोङो माब्लाबा नोंथांमोनहाबो बेरायफैनो हागोन गिबि खेब माने नायनाय जाबाय आरो नैबे मेट्र' स्टेशनखौ दा लाल किल्लानि थाखाय टिकेट दानबाय रेडि जानानै दंसै फैबाय नै रेडि खोनाबाय हालालै गाखोबाय जों मेट्र' गाबानो मोनहैयो हगा बानायबाय आरो नै मेट्र' ओरैबायदि मानसि ना फार्स्ट टाइम गाखोबाय मेट्र' माबायदि मोनदों भाइ माबायदि मोनदों नाथ' एसे हुदा दंलै मोननोसै नेक्स्ट स्टपआव मोनसिगोन जोङो लिफ्ट गाखोबाय लिफ्ट बिदि आरोखि एबार जों ओंखारसिगोन आरो बाहेरायाव गाखोबावबायसोलै थाबायबावबायसो जोंना आखला
मोनफैबाय लाल किल्ला हा फाइनाली लाल किल्ला मोनफैबाय जों नै दिस इज लाल किल्ला मोनफैबाय नै program asli. ओरैबायदि समायना आरोना आंनि बर' क्रिएटर इउटिउब चेनेल आरो मिथिंगा बर' फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामदों बे समाव नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नैबे दिल्ली लाल किल्लानिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय जोङो नैबे समाव लाल किल्लायाव एसे बेरायफैदों आरो नैबे बर'निनो मोनसे ट्रेडिशनेल जे ड्रेस बेखौ गाननानैनो जों बेरायफैदों नै आर'नाइ दं खर'आवबो आर'नाइ आरो बेजों लोगोसे गामसा आर'नाइ बेबायदि गाननानै जोङो बेयाव बेरायफैदों आरो लोगोफ्रा माखासे उनथिं दङ ओमफ्राय माखासे सिगांजों दङ ओरैबायदि माने समायना आरो गोसोखौ गोजोननाय मोनदों आसाम बड'लेण्डसै सिनायबा बारनो हायो ओरैबायदि माने दै थायोमोन आरो बावना ओरैबायदि माने समायना मोनदों गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनदों नै नायदो वाव ओरैबायदि बबे जायगानिफ्राय मानसि फैयो माने बुंनोनो हाया ओरैबायदि थें बियो थें ना थें अरिजिनेल नामा मानि बानायनाय एसे दांनाय नायनां दे अरिजिनेल लहा माथो अरिजिनेल लहा बियो सिङाव हाबलांसै जों मा दं एसे नायनि वाव गेट सिङाव हाब्बाय आरो दा नै फरेननि दंफैयो सिख्लाफोर मोजां वाव ओरैबायदि समायना आरोना गुलु मोनलाय माबायदि मोनदों बरिया मोनदों गोसोखौ माबायदि मोनदों जेनेबा एकदम गोसोआव दुब मोनदों ना मोनाखै गोसोआव दुब मोनलायनाय मोनखायो दा ओरैबायदि गाबोन जेखिजाया जयै फैबावनांगोनलै ओरै गिदिंलायबाय नै जों बरिया ओरैबायदि माने क्लेन आरो ना क्लेन खालामनानै दोनो गासिबो हाग्रा साग्रा गासिबो क्लेन खालामनानै बिदि दोनजोबो आरो ना दा मोनाबाथ' ओरैबायदि माने साइज नुगोन लाइट थागोन ओरैबायदि माने समायना वाव ओरैबायदि समायना नै बेयावबो हाबग्रा दं दा बै गेजेरजोंसो थाबायनांगोन जों बिदि थाबायहोआ गेजेरजों लामा गैया हाबहोनाय नङा नोंदां हाबहोनाय नङा खोमा
बेयाव लानांगोनलै फट' वाव ओरै बिराद साइज नुहुरगोन ओरैबादि माने समायना आरोना लाजि जाखाया गोजोननायानो दा ओरैबायदि जायगाखौ बैखौ नायनोसै आरो ना खाथियाव नायनोसै दहायनिफ्राय माने खेबहरनाय जे समायना नुथाय बेखौ माखासेया लटास टेम्पोलाव थांनानै दंहैयो नङाबाथ' ज' बेबायदि नुगौमोन जोङो गगा मोननाया मोनसे बिराद गाज्रि खालामना होबाय सिगांनि सावगारिखौ एसे खोन्थानि दे नै बिथांमोनाबो बेरायफैदों नै समायना जे नुथाय ओरैबायदि आरोना गोसोआनो बोरैबाल'मोन खावखायो गोबावसै मादैमोना एसे गिदिंबाय ए दे जेबो गैया माथो मिउजियाम दं होननानै गिदिंबाय मिउजियामखौ नायबाय ए नायासै बबेयावमोनथाय मिउजियामखौ बैजों ओइ सरि बैजों खोन्थादोंमोन दे बे हाबनो थाखाय खोन्थाग्रा दंखायो बबेनिफ्राय फैदों औ एखेयानो जोंबो बिजनिनि दे केमेरा खेबगासिनो फंबायमोनहा बरिया थांनोनो बालायनाय मोनबाय माथो जिरायनानैनो नै थांनो बानाय मोनबाय बेरायबावगौल' मोनखायो माथो आं गुबुन जायगायाव ओरैबायदि मोनोमोन है बेयावनो थांनानै नायबाय माथो बेनो बेलाय बिदि नंफ्रांबाय थायोमोन मेम'रिनि थाखाय भिडिअ लागासिनो दङ माने फैगोन फैयाखौ फिसिला नालाय औ बे जागोन आरो ना लाखानांगौ आंनाव मोनसे हुदा दंमोन आरो बे हुदायानो जाहैबाय मा जेरावखि थाङाथै बावनो फैबाय नंफ्राङोमोन आरो ओमफ्राय नाथाय नैबे जे रेडफर्टआव फैनानै आङो बेबायदि माने मोननाय बेबायदि मोनासै आरो माने नायबावगौ माबा मोनसे आद्रा थासिगोन नामा बेबायदिसो मोनबाय थानाय जादों आद्रा थागोन नामा ओरैबायदि माने गिदिर एरिया नालाय बिदि मोनदों आरो जानांगौ नैबावबो ओरै दै सारफावोमोन खोमा नैबावबो मोजां साजायनाय दं जानांगौ बे दैज्लां सम माने दै थानाय समाव दै थायो खोमा आरोबाव बेबायदि एक्सन भिडिअ लानानैसो एक्सन आरो ने भिडिअ लानानैसो खेबजाबावगोन आरो ओरैबायदि ना क्लिन जेरैबो क्लिन रिल्स बानायनो मोजां जागोन बियो जानांगौ बैयाव मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो दङ माने बेयाव सोरबाफोर प्रग्राम खालामनो बा माने बुकिं खालामनो हायो बेयाव प्रग्रामखौ खालामनो हायो आरो बेबायदि सुबिदा दं दा बेनि थाखाय नै रेडि जानानै दं सिट माने बसायजोबनानै दंसै
बोल रही हूँ राजाफ्रा बावनो मिथिं जायोमोन खोमा आगोन आरो ओरै रायजो राजा फोरजाफ्रा थाबाय जेनेबा ओरैबायदि साइसनि बिबारफोर दानजोबनाय आरो ना बेबायदि अन्थाइनि गोजा गासिबो नै नायदो मा रोखोम अन्थाइ गुफुर गोजा आरो ना नै ओरैबायदि समायना दानाय ओरैबो दं दहायनि बायदिया बेरायै फटक लायै जोबथानसैनि फारा ओइथिं मावनो थांनो जोङो राजा फोरजानि दिनाव जायोमोन ओरै थांसैलाय फंबाय नांला ओरै हा ओरैबो मोजांथार जायगा दं जाहैदों नै वाव नायथाव गोबांथार जायगा दं बेयाव ना बाव जिरायनो हानाय खाबु दं माथो नै बेबायदि जिरायनो हानाय खाबु दं बेहा नै नै दै समावथ' बेयाव दै जाजोबो खोमा जानांगौ ओरैबायदि क्लिन ओइजों बिबार बागान दङ बिबार बागानजों एसे नायनि जानो नै मालाय जि आराम जिरायदों आबैया हा नै गेजेराव दङ बाव बिसोर ओंखारलांबायनो माखासेया ओंखारलांबाय नों बेयाव दै थायो दै नाथाय दा गैथ'आ आरो दैया ओरैबायदि साइज नुयोना बाव जेब्लानाखि दै थायो अब्ला दै थायोमोन बाव आं गोथौसो नंबाय थायोमोन बेखौ नाथाय थौलेसो दै पिक्साराव जे गोथौ दै थायोमोन ना बाहारनि नुथाय आरो ना बाहेरानि नुथाय बियो ओरैबायदि माने समायना गोलैलांबाथाय ओरै सेसखा बोरै गाखोबोगोन बिदि आरो ना ओइनै गाखोग्रा दङ माने सोरबाफोर गोग्लैयोब्लाबो बैजों गाखोनो हानाय आरो बियो बेबायदि अबस्था माने गोग्लैबानो थैखागोन होननाय बायदिसो बिराद गोथौना ओमफ्राय बेयाव दै थायोमोन खोमा ओरैबायदि मोनसे जारिमिनावथ' जों नुबोबाय थादोंना सोरबाफोर माने एटाक खालामनो फैयोब्ला ओरैनिफ्राय जुदि एटाक खालामनो फैयोब्ला बे माने दैखौ सावना होलायनाय माना होलायनाय बेफोरबायदि जों नुथाय नुवामोनब्ला बे दैयानो आरोना बे लाल किल्लाया दिल्लीनि मोनसे जारिमिनारि मुगल खरं जाय मुगल सम्राटफोरनि थाग्रा खुलिमोन थामहिनबा मावख'मोन सम्राट थामहिनबा राजा शाहजाहानआ मुगल राजथावनिखौ आग्रानिफ्राय दिल्लीयाव लांनायनि थांखि आरो नोजोरजों 12 मे 1639 मायथाइयाव लाल किल्लाखौ
बेबायदि सावगारि लायो आरो ना लाजागौमोन आरो नांलायालै